खुलुमबाय खौरां नायनो मोजां मोनगिरि नोंथांमोनखौ आंनि बे एसके बर' रादाब चेनेलाव बयखौबो गोसो गोथारै बरायबाय। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबोनि थार आरो सैथो खौरां फोसावनायखौ सानफ्रोमबो मोननो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बिदिब्ला दिनैनि खौरांखौ नोंथांमोना नायलांदो। बिपिएफआ अक्ट'बरनि 5 खालारावसो समायखिराखौ लासिगोन। 3 अक्ट'बरावनो लानो गोनांमोन, नाथाय दुर्गा फुजानि थाखाय सिएम आरो गभर्नरजों बिपिएफआ सावरायनायनि गेजेरजों कनफार्म खालामो। समायखिरा लानाय हाबाफारिया जागोन क'क्राझारनि ग्रिन फिल्डआव आरो सेक्रेटारियेट बिल्डिंनि सेरावनो खुंनाय जागोन। हाबाफारि बायदियै सिएम शर्माया स्पेसियेल गेस्ट महरै नुजाथिहैगोन आरो आसामनि रायजो बेंगिरि गभर्नर लक्ष्मण प्रसाद आचार्यआ चिफ गेस्ट एबा गाहाय आलासि महरै नुजाथिहैगोनखौ मिजिंथिदों। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव गासै पार्टिनि लिडार्स आरो सापर्टार्सफोरा जयैनो मान होलायनायजों लोगोसे गोदानै सायख'जानाय काउन्सिल्सनि टार्म्स आरो टेन्युरखौ जयैनो लांफागोनखौ एक्सपेक्ट खालामदों। 5 अक्ट'बरावसो फुरायै बिपिएफ सरकार आरो बिटिसिनि गोदान सरकारखौ दासिगोन। रायजो राजाखौ समायखिरा लानानै बुंबोनाय बाथ्राफोरखौ मोगथाङाव मावफुंनो थाखाय समायखिरा लासिगोन। गोदानै देरहासार जानो हानाय हाग्रामा महिलारिया बिथाङा बिपिएफ सरकारनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार महरै, सिएम महरै सरकारखौ सालायलांसिगोन। इउनियन रेलवे मिनिस्टार अश्विनी वैष्णवजों लोगोसे बिक्रम मिस्त्रीआ मोननै क्रस बर्डार रेलवे लाइन इन्डिया आरो भुटाननि कानेक्टिभिटिनि थाखाय एनाउन्स खालामबाय। मेक इन इन्डिया प्रजेक्टनि आन्डाराव दङ आसामनि क'क्राझारनिफ्राय भुटाननि गेलेफु सिटिसिम 69 किल'मिटारनि रेल लाइन लिंकखौ खालामनाय जागोन एबा रेल लाइनखौ बहायनाय जागोन। आरोबाव मोनसे प्रजेक्टआनो जादों वेस्ट बेंगलनि बानारहाटनिफ्राय भुटाननि सामचे रेल लाइनखौ कानेक्ट खालामगोन। बे प्रजेक्टनि थाखाय गासै एस्टिमेटेड कस्ट एबा खरसायानो जादों 4033 क्रर। बे प्रजेक्टनि गेजेरजों मोननै हादरनि थांलाय फैलाय, हान्था मेला, टुरिज्म, ओनसोलारि फालांगिनि थाखाय सुबिदा होनाय जागोन, जौगाहोनाय जागोन। गेलेफुआ माइन्डफुलनेस सिटि महरै जौगाबोगासिनो आरो सामचे होननाय थावनिया भुटाननि इन्डास्ट्रियेल हाब जानो थांगासिनो दङ। गासै इन्डिया आरो भुटाना 700 किल'मिटार बर्डार शेयार खालामो। बेनि गेजेरजों इम्पर्ट आरो एक्सपर्टनि थाखाय गोबां सुबिदा जानो थांगासिनो दङ होननानै बुंदों। अरुण'दय 3.0आ अक्ट'बरनिफ्राय मोनसिगोन। 30 लाख आइजोफ्रानो 1250 पार मान्थ मोननो हासिगोन। बेजों लोगोसे निजुत मइनानि फार्स्ट इन्स्टलमेन्टखौबो अक्ट'बरनि 10 टु 15नि गेजेराव सोसिगोन। बेवहाय आसामनि गासै 350 लेख गार्ल स्टुडेन्टआनो बेनिफिट मोनगोन आरो माखासे साख्रिनि रिजाल्टसफोर grade 3, grade 4, elementary teachers, graduate post आरो पस्ट ग्रेजुवेट टिचार्स आरो पुलिस एसआइ आरो कनस्टेबोलनि रिजाल्टआबो बे अक्ट'बरावनो ओंखारनो गोनां। कुवालिफाइड जाना थाखानाय केन्डिडेट्सफोरनि अक्ट'बर 25 आरो 26नि गेजेरावनो एपइन्टमेन्ट लेटारखौ राननाय जासिगोन। इउपिपिएलआ खाम्फा बरगयारीखौ बिटिसि लेजिसलेटिभ एसेमब्लिनि थाखाय लिडार अप'जिसन महरै सायख'बाय। क'क्राझाराव इउपिपिएलआ खाम्फाखौ लिडार अप'जिसन महरै आरो विलसन हासदाखौ चिफ व्हिप महरै सायख'बाय। खाम्फा बरगयारीआ चिरांदुवार समस्टिनिफ्राय देरहानो हादोंमोन आरो विलसन हासदाया श्रीरामपुर समस्टिनिफ्राय देरहानो हादोंमोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायदोंब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। गोजोन्थों।